गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बे बारनिफ्राय नोंथांमोना न'आव थानानैनो गोरलैयैनो मबाइल फननि गेजेरजों भटार आइडि एप्लाइ खालामनो हासिगोन। भटार आइडि एप्लाइ खालामनायनि थाखाय मोनसे गोदान नेमखान्थि फोसावनानै होदों बिसायख'थि आय'गआ। गुगोलाव हाबनानै eci.gov.in वेबसाइटआव हाबनानै नोंथाङा गोरलैयैनो भटार आइडि एप्लाइ खालामनो हासिगोन। भटार आइडि एप्लाइ खालामनायाव मबाइल नाम्बारजों लोगोसे पेन कार्ड, आधार कार्ड आरो माखासे गोनां फोरमान बिलाइफोरखौ गथायनांगोन। बेनि सोमोन्दै गुवारै मिथिनोबा eci.gov.in आव हाबनानै नायोब्ला गासैखौबो मिथिनो हागोन। 7 साननि गेजेरावनो भटार आइडि एप्लाइ खालामनायनि हार्ड कपिखौ नोंथाङा न'आवनो मोननो हागोन। फिन आरोबाव बिहार रायजोआव गोदान सरखार जाबाय। बे खेबाव जेडिइउ आरो बिजेपि दोलोनि गेजेराव गोरोबथा सरखार जाबाय। थामहिनबा गिबि मन्थ्रि महरै नितीश कुमारआ 9थि खेबनि थाखाय समायखिरा लाबाय। नितीश कुमारआ गावनि गिबि मन्थ्रि बिबान सामलायनायखौ रायजो बेंगिरिनि आखायाव रेजिगनेसन लेटारखौ गथायो आरो बेनि उनाव आरजेडि आरो जेडिइउ दोलोनि गेजेराव जथाय सरकारा बायबाय आरो दायो नितीश कुमारनि दैदेननायाव बिहाराव फिन आरोबाव जेडिइउ आरो बिजेपि दोलोनि गेजेराव जथाय गोरोबथा सरखार जाफिनबाय। बे समाव बिहाराव राजखान्थिनि मोनसे गुलाय-गुजाय थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। हरखाब जनता दल इउनाइटेड एबा जेडिइउ आरो आरजेडि दोलोनि गेजेराव गुलाय-गुजाय थासारिया नुजाथिदों। बेखौ लानानै नितीश कुमारआ थोंजोङै गावनि दैदेननाय जेडिइउ दोलोखौ बिजेपि दोलोजों जथाय गोरोबथा खालामनानै बिहाराव सरखार दाबाय। बिहार रायजोआव राजखान्थि फोथाराव गोदान रेकर्ड खालामबायदि नितीश कुमारआ 9थि खेबनि थाखाय बिहार रायजोनि गिबि मन्थ्रि जाबाय। बबेबा मोनसे बाथ्रा एबा नंखाय अजदखौ लानानै आथिखालाव समाजारि बिजोङाव बर'नि माहारियारि आफादफोरखौ गोबां सोंखारिनाय नुनो मोनगासिनो। थिग बिब्दिनो बर' बिजों गुदि फरायसालिनि गांसे फरा बिजाबखौ लानानै दायो सासे फोरोंगिरिया बर'नि माहारियारि आफादफोरखौ सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बर' बिजों गुदि फरायसालि फोरोंगिरि गौथुमनि लेङाइ आफादगिरि बिमल मोसाहारि बिथाङा थांनाय 2021-22 मायथाइनि गांसे गोजाम बिजाबखौ लानानै समाजारि बिजोङाव भाइरेल खालामनायखौ नुनो मोन्दों आरो बेखौ लानानै दासान्दि समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायनि गेजेरजों थोंजोङै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारी बिथाङा गोख्रों रावजों खेंफोरथि होदों दि फैगौ 10 साननि गेजेराव बिमल मोसाहारिया बेबादि नंखाय फोलानायनि थाखाय निमाहा बिनांगौ होननानै नीलकण्ठ गयारी बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। मानोना थांनाय 2021-22 मायथाइनि गेजेरावनो बे फरा बिजाबखौ थोंजोङै नेवसिगारनाय जादोंमोन। बेबादि गोजाम बिजाबखौ बिमल मोसाहारिया लाबोनानै समाजारि बिजोङाव गोसारहोनानै बर'नि माहारियारि आफादफोरखौ सोंखारिदों होननानै नीलकण्ठ गयारी बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। बेनि अनगायैबो आसाम सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा थांनाय समावनो बे गोजाम बिजाबखौ नेवसिगारदों एबा बे बिजाबखौ बाहायनाङा होननानै थोंजोङै बर' बिजों गुदि फरायसालि गौथुमनिसिम बे बाथ्राखौ बुंदोंमोन। नाथाय बेनि गेजेरावबो बिमल मोसाहारिया बबेनिफ्राय मोननानै बे फरा बिजाबखौ एबा गोजाम फरा बिजाबखौ समाजारि बिजोङाव गोसारहोखो आरो बेनि गेजेराव बर'नि माहारियारि आफादखौ मानो सोंखारिदों बेनि सायाव गोख्रों सोंथि खालामदों नीलकण्ठ गयारी बिथाङा। बेनि सायाव बिमल मोसाहारिया फैगौ 10 साननि गेजेराव थोंजोङै निमाहा बिनांगौ होननानै दाबि खालामदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारी बिथाङा। रन्जन दैमारी बिथाङा माब्ला उदां जागोन बेनि सायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथां आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। जों मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जानाय बिटिआर गोरोबथायाव रन्जन दैमारी बिथाङाबो सासे सागानगिरिमोन। नाथाय बिटिआर गोरोबथाया 4 बोसोर आबुं जाबाय। थेवब्लाबो रन्जन दैमारी बिथाङा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंदों रन्जन दैमारी बिथांखौ उदां खालामनो थाखाय सरकारा गोख्रों खामानि मावगासिनो दङ आरो बे खामानियाव जाफुंसारगोन बेखौ लानानै आसाम सरकार आरो मिरु सरकारजोंबो सावरायगासिनो आरो जेसेबां हायो एसेबांनो बे जेंनाया सुफुंजागोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। बेखौ लानानै दिपेन बर' बिथाङाबो बुंदों बिटिआर गोरोबथायाव जेसेबांनाखि दफा दं बेफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ आरो रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे सा 63 बारग' एनडिएफबिफोरा दासिमबो जोबथेसालियाव दङ। बिसोरखौ बयखौबो उदां अख्राङाव लाबोनांगौ होननानै सरकारनिसिम गोख्रों दाबि खालामदों।
इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जानाय दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै। बेबादिनो इजराइलआ पेलेस्टाइननि खान इउनुस मुंनि देहा फाहामसालियाव गिख्रंथावै गाग्लोबनायाव सा 150 सुबुंनि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोन्दों, जेराव बे देहा फाहामसालियाव दावहायाव जोखोम जानाय पेलेस्टाइननि सुबुंफोरखौ फाहामथाय होदोंमोन। साखा खबब्रै गारि सालायग्राफोरनि थाखाय जोबोरैनो मिथिनो गोनां खौरां। हादराव फास्टेगखौ लानानै गोदान नेमखान्थि फोसावनानै होदों। हादराव वान भेहिकल वान फास्टेग नेमखान्थिखौ फोसावनानै होदों आरो बेनि माखासे खामानिफोरखौ फैगौ 30 जानुवारिनि सिगां खालामनानै लाथारनांगोन, नङाब्ला टल गेटआव गोबां रां होनानैसो बारनो गोनां जानो हागौ। 30 जानुवारिनि सिगां KYC आपडेट खालामनानै लानांगोन नोंथांमोननि गारियाव थानाय फास्टेगखौ। नेशनेल हाइवे अथ'रिटिनिफ्राय बे बिथोनखौ होनाय जादों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।